guys, dini nontonmोननो जानायनि love video देखायगोन आङो दिनै माने first time माने आङो रुनानै बयलार जागोन so नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दा एसे दैखौ गारग्रोना लानि रुनानैहा first time taste नायनोसै बोरैहाय जायो थाव होआलासिनो या फार्स्ट जितुबा रुनाय बेनि दैखौ गारना लागोन एसे साफाय ओमफ्राय दायो माने बयलारनि फर्स्ट जितुबा माने दै बेखौ माने गारनानै लानोसै लानानै इनिफ्राय दा माने फिन दै होफिननानै बेखौ रुगोन बेजों लोगोसे आरो आलु बायदिसिना होगोन नोंथांमोना देखाबाय दङ आङो नै दैखौ इसे दोनहोबाय ओमफ्राय लोगोफोर रुना लादोंना जोङो माने बेदरा बिराद थाव दङमोन आरो सुनायावबो खारदों ओमफ्राय दा रुनायावबो ओंखारदों दहाय खेबसे फार्स्ट रुनाया ओमफ्राय दा नै आखौ माने बे दैखौ गारनानै बे बेदरखौ होफिनबाय बेसे दोनबाय दैखौ बेनिफ्राय नैया बेखौबो होखाना लानोसै आलु आरो पटलखौबो बोरैहाय जायो फार्स्ट टाइम नायनोसै आरो लोगोफोर संख्रिखौबो होना लाखानि ओमफ्राय बोरै जागोनथाय मोनथिलासै दैया बांद्राय जादोंना मायो बेखौ रानहोनांगोन दैखौहा इसेबां होथ'बाय ओमफ्राय लोगोफोरनि खोबना होबाय रंखौ दा एसे उनाव होसिगोन दा नै मस्ला मस्लि देना लानायखौ आं होनोसै जाब्रां जालुक आदा हाजें माने हाजें बेनिफ्राय बानलु बेनिफ्राय सामब्राम गुफुर बेखौ माने दायोहा होनोसै बेयावहा नै एसे गोदोर जाबाय नामा आंहा अरा दा होना लानोसै आरो बेखिनिखौ बोरै जागोनथाय मिथिला आरो लोगोफोर लोगोसे बे माने सामब्राम गोजा माने पियाज होनना बुङो बे पियाजखौबो माने दा होना लानोसै बेयावहा खेबसेनो होखानोसै आङो बेनिफ्राय आरोबा मा मस्ला होयोमोन आं मिथिलासै आंनाव जेखिना दं आं बेखिनिखौनो होबाय दा बोरैहाय जायो उनावसो मोनथिसिगोन आरो दा खोबना होनोसै आङो ओमफ्राय अरखौ आङो बांद्राय गोदोर होआखै जे फिसाखौनो होदों एसे ग्लब ग्लब गोदौबाय नालाय ओंखायनो माने दा माने मस्लानि मिक्स खालामनाय दङ आरो मिट मस्ला आरो मा होनो रेड मस्ला आरो जिरा मस्ला बे मोनब्रै दं आरो बेवहाय गासै थ' दा माने बेखौ होनोसै बाराद्राय होआ इसेदोर होनोसै आरो ओमफ्राय कालारखौ होनाय जायाखै दा कालारखौबो होदोनोसै लोगोफोर दा खोबथ'ना होबाय बरिया सेन फैबाय नै ओमफ्राय दा जोङो माने हालदैखौ होना लानोसै माने आङो हालदैखौ होना लानोसै इसेदोर होनोसै लोगोफोर आङो नाङोना नाङा नायनोसै दायो दासो बारा नांनो हानाय एसे होबावनोसै र' कालारिं जाबाय गोथाव जागोन ना जाया एक्सुवेलि हालदैखौ होथारनाङामोन आं बायदिब्ला बयल नालाय थेवबो होथारबाय आरो दा माने खोबना होलायनोसै दसे समय बेनि उनाव आरो मोनसे बुस्थु होबावनो दङ दा लोगोफोर माने दै गोखैखौ होना लानोसै आसलथे जोंहा बिलाहि मोननांगौमोन टमेट'खौ लाबोनाय जायासै ओंखायनो माने बेखौनो होबाय आरो गोखैखौ मोखै खाथि टेङा होनना बुङो जोंनिथिंजाय बेनिफ्राय लोगोफोर दा माने बेयाव थानाय आलुखौ एसे गुन्दै खालामना लानोसै आरो नै दा लोगोफोर एसे गुन्दै खालामना लाबाय माने नाफ्लेना लाबाय आरो मानो होनब्ला बे कुकाराव एसे टान जायो नालाय नाफ्लेनो दा बेखौ होनोसै नै लोगोफोर दा माने एसे उनावनो जाखासिगोन जोंहा दा माने एसे खोबबावनोसै एसे माने बारा गोरान खालामला आरो बेखौ सुप टाइप बानायसिगोन आरो दा नै खोबना होबाय दा एसे उनाव नोंथांमोननो आं जानायखौ देखायनोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय फार्स्ट टाइम आंनि बायदि बयल संनाया माने गोथाव जादोंना जायाखै नोंथांमोननो शेयार खालामनोसै आरो आङो लोगोफोर नायलायनोसै खेबसे ओमफ्रायनिया माने गोबाव मानिबो जाबाय आरो ओमफ्राय नैयावहा बारा दै राननो रोङा दै ओमफ्राय लोगोफोर माने आङो दा दै खांसे सानबाय आरो एसे सुप लोंनांगोन ना
सालमुरि सुप माने आलु नाय स्रोमनो ओंखायनो माने दैखांग्रोनोसै आरो एफा गुदुं जानो हालायलायलालै आङो सुपाथ' बिराद मोजां जादों लोगोफोर ओमफ्राय बेयाव एसे संख्रि खम जादों आरो संख्रि हाबमाखै सुपा साबसिन जादों लोगोफोरा ओंखामबो जाहोलांसै मानो होनब्ला बेखौ आन्था जाबा जानाय नङा बुरजा मानि लादों आङो ओंखामाबो एसे बुरजायानो जामारबायथ' लोंनोसै आङो सुपा हाइस जादों नाथाय बेदरा आं एसे टेस्टखौ खम मोनदों आरो गावनो फार्स्ट टाइम संनाय नालाय नेक्स्ट टाइम माने आङो नायनानै लागोन बबेबा इउटुबनिफ्राय आं माने जेबो नायना लायाखै आरो जोंनि इंग्रिडियेन्ट्सफोराबो एसे खम जाहैबाय जि बुस्थु नांगौ बेफोर गैया खिन्थु बिराद मोजां जादों आरो जानायालाय आंनि थाखाय पुरा सफ्ट जादों निया लोगोफोर नै दा आं सुपखौनो लोंबोनोसै माने आं बिराद मोजां मोनदों आरो नोंथांमोना सुप फार्स्ट लोंनायखौ भिडिअ माने थादोसो नंदोंमोन थादिया ओंखायनो माने फिन माने नोंथांमोना देखायफिननोसै बिराद मोजां जादों आरो सुपा एकदम सुपार जादों स' आं माने आरोबाव लोंनो एक्साइटेड ओंखायनो लोंनोसै आङो एकदम गोदना साफा खालामलांनाय सोरबाफोर गुजुनानै दंबा इदि एकदम सुप बानायना लों आरो मजा नांगोन एखेबारे ओंखामानो हाबलाय लोगोफोर बेदर जानानै सुप लोंनानै आं दा सोबाय सुपखौ एसे रानहोनायबा मोजांसिन जागोन बायदि मोनबाय आं गावखौनो लोंनोलाय बिराद मोजां जादों आरो जोबनानै जाना थाबोबाय आं लोगोफोर गाइस नैया माने आग्लायना थाबाय मानो होनोब्ला लोगोफोर आं सुपखौ लोंनानै माने जाजोबनो हायासै ओमफ्राय फुवासेमोन बेदराबो नोंथांमोननो माने देखायबाय आरो आं हानाय गिनाखै आरो बांद्राय देखायदिया भिडिअ गोलाव जागोन होननानै आरो गाबोन जानोसै आरो माने सुपखौ फोराननानैहा नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक होबानो जाबाय आरो चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय अननानै